2023 मायथाइनि फार्स्ट जोंनि खान्थाल फिथाइ जेक फ्रुइट जों जानोसै बिफाङावनो मोननाय दिनै नाय कालारा एकदम रियेल कालार एकदम रियेल कालार जागोन ना जागोन नोंथांमोना लुबैना नोंथांमोननि थाखायबो जागासिनो दं दा जोंनिया मादि आसामनिया मादि थाइबाय थादोंना आसामाव दा थाइबाय दङ फिसा फिसा थाइनो हमदो दा बे मिज'रामनि बेयाव एडभान्स जायो बेवहा बोथोरनि हिसाबै जायो दा बेयाव थान्दायानो जोबनो थाङाखै दा नोंथांमोना सागे बहा दा गरमनि थाखाय एसे थानो हायि जादों खोमा बिफां साया नागिरदों ओंखामबो बुरजा जानो हायि खालु बिलु नांदो बेबायदि नै कालारा जेम कालारलै मा कालार बुंलै आदा बेखौ आथा नांगोनलै नोङो आथाबो नांनो होलायाखैलै नै जोंनिया नाव थांनायनि सिगां मोदोमनाय जाना थांनोसै नै बाजै लायगोन जोंनिया बाजैखौ लायनो थांसिगोन 20 तारिखआव थांगासिनो दं 20 तारिखआव सोंबाथाय बाजैयाव बेयाव सफैबाथाय जों आरो नुलायसिगोन दा भिडिअ आरो जेम न'खरनिखौबो अरे बाबा नैलै जों खान्थाल जालाय मुखुमि जालाय जागासिनो दं नाव थाबा माने बेफोरखौबो जों जानो बाज्लायो मानि थाखायलै एसे फोरमायना होना अननानै बुंना खिथिबाय थादों मानि थाखाय नाव थाबा माने मान एभेलेबलनि थाखाय जानो बायो ना मा नेचारेलनि बुंनाय बेसे रियेल फ्रुट कालारानो बुंनाय नेचारेल पुरा नेचारेल नंगौ जोबोद मोदोमदोंलै जागोन जालायबायलै आं केमेरा हमाबाथ' जामारगौमोन आं बिराद मोजां नोंथांमोनाबो मोदोमनाय मोनदों ना केमेरायाव नुनानैनो कालारावनो मोदोमदों बायदि मोनदों नै एकदम जोबोद मोजां साइजनिखा थानो हालिया लोगोफोर खान्थालनि मोदोमनायखौ मोननानै आङो नै डिउटिनिफ्राय नाव थांलायाखै गस्ला फुलायबाय आं जितनो होनना आदायानो एकदम जितबायसै आरो मा खालामसै उपाय गैया नोंनिया बेखिनिया थाथ'थोसै दे बे थाथोंसै दे जिबा माने दा मोजां जानाय नङा नै जानोसै लोगोफोर आं गोदैना खान्थालनि मोदोमनायखौथ' मिथिखायो दा खुगाखौ फिसिनांलिया गोबां जोबोद बेनि कालारानो नै मोजां बेनि कालारानो नोंथांमोना जों जाबाय थानाय मानसिया कालारखौ नुबानो मिथियो फुरगैगौ नङा बे क्रिम कालार क्रिमाबो जातनि कालार दं ना खिन्थु बे पियर क्रिम एकदम नोंथांमोनाबो सम फैबाय थादो जानो हासिगोन दा जों एडभान्स जाग्रोबाय आरो दा बेयाव बोथोरजों आरो बेयावहा नै गुबुन जायगानि मानसिफ्रा जानो नागिरा जों दा नैबेयावहा मैगं संनानै फिसा समावबो जाबाय जों बेनिफ्राय दा फार्स्ट जों थानाय लकेसनावहा माने बे थायनानै दंमोन आरो जों बेखौ एकदम माने आदाया नायबाय थानाय माब्ला मोनगोन एकदम बिफां सायावनो मोन्दोंमोन आरो लाखै बान्दर बायदि खाना लाबोबाय ना नों दिनै हाबनाय ना मुखा लाबोनाय खानानै लेटेस्ट एकदम दा बैसो लाबोदो आरो आंखौ कल खालामहरदो फै माबार फै नोङो सुटि जाबानो हाबफैनाय आं नावबो सोहैयाखै दा आरो हिन्जावनि थाखाय लाना थांसिगोन आं दा टिफिनावहा आरो जों बेयावहा साथाम दङ नैबेयाव बिल्टुमान बे बर्थमान दा बेयाव थानायावहा जों दा दिनलायनानै आं हिन्जावनोबो लाना थांसिगोन जाहैसिगोन आरो बे न'खर खाथिनि मानसिनिबो जायो जाया होना नायसिगोन खासे साउथनि दं आरो खासेया महाराष्ट्रनि दं बिसोर जायै नायसिगोन आरो मोदोमनायानो बिसोर जायाबाबो जाहोथारगोन आरो जेबो मोदोमदों एरबा बिसोर ओंख्रि संनासो जानानै मोजां नाङो आरो बिदि मोननायखौबा बिसोरो जाया होननानै बुङो नाथाय आं दिनै जासिना नायहैगोन जायै जाया नायनोसै बिदिब्ला आं दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनलायगोन आरो मा मोनो नायनोसै नेक्स्ट ब्लगाव बाय बाय गोजोन्थों।